खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो सानलांबरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना पीएम किसाननि 19थि किस्तिनि फैसाखौ मोननो हासिगोनलाय दै जोंहा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव पीएम किसाननि 19थि किस्तिनि फैसाखौ सोना हरसिगोनलाय दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाखादो जाहाथे नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हायो माला नोंथांमोननि बे बेंक एकाउन्टआव पीएम किसाननि 19थि किस्तिनि फैसाखौ जोंहा सोना हरगोन प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा आरो आंथ' नोंथांमोननिसिम बेखौ आसा खालामनाय थाखाबाय नोंथांमोना दायो गासिबो बे पीएम किसाननि थांनाय अक्ट'बरनि 5 तारिखआव जोंहा 19थि किस्तिनि फैसाखौ सोना हरदोंमोन नालाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा दा नोंथांमोना गासिबो बे 19थि किस्तिनि फैसाखौ दासिमाव मोनजोब्बाय होननानै बेखौ आसा खालामनाय थाबाय जायफोर नोंथांमोना जुदि दासिमबो मोननो हायाखैबा बे 19थि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव आंनो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो मा देखायदों नोंथांमोननि स्टेटासा मानि जाहोनाव नोंथांमोना बे 19थि किस्तिनि फैसाखौ मोननो हायाखै बेखौ नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय दानिया नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांदो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना फैबाय थानाय पीएम किसाननि 19थि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना दायो माला मोननो थांगासिनो दङ दा आं नोंथांमोननिसिम गिबियावनो आरोबाव गासिबनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय दै नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा आरो नोंथांमोना सोरबाफोर दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा गिबियावनो अननानै नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो नोंथांमोनाथ' गासिबो गोसोआव दंखायो जोंहा थांनाय अक्ट'बरनि 5 तारिखआव जोंहा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा माने पीएम किसाननि 19थि किस्तिनि फैसाखौ सोना हरदों नोंथांमोननियाव गोबां मानसिनाव दायो फैसा लोगो लोगोबो हाबदों आं बेखौ मिथिनानै मोननाय जादों दा बेथ' जाहैबाय जोंहा 19थि किस्तिनि फैसा सोनाया दानिया आं नोंथांमोननिसिम बे 19थि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोननिसिम माला सोना हरगोन बेखौ खोन्थाहरग्रोनायनि सिगांनो आं नोंथांमोननिसिम दायो मोनसे बाथ्राखौसो गिबियावनो खोन्थाहरग्रोनो सानग्रोखाबाय दे पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्ट आं बेखौ नोंथांमोननिसिम बानायना लानो थिनदोंमोन जोंनिया माने एसे प्रब्लेम जादों ओरै आरो जेनेबा नोङो एसबिआइआनो जा बायदिसिना बेंक एकाउन्टआनो जाया मानो नाथायबा जोंनिया बे फैसा हाबनायाव एसे प्रब्लेम जानायखौ जों नुनो मोननाय जादों दे गोबाङानो मानो ओरै जादों आरो माने लेन्ड सिडिंखौबो बिथां खालामखाबायमोन बिनिफ्राय इक्वासिखौबो होखांनायनि उनावबाबो जेबो प्रब्लेम गैयैयावबाबो माने बिथांमोना फैसाखौ मोननो हायाखै आरो बेंकआव माने हाबफैयाखै फैसाया दा बिनि थाखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जादोंमोन जानो हागौ जायफोर नोंथांमोना बे 19थि किस्तिनि फैसाखौ मोनाखै नोंथांमोनाबो बेबायदि प्रब्लेम जानायनि थाखाय फैसाखौ मोनाखै जानो हागौ दा बेनिखायनो नोंथांमोना दायो पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्टखौ खुलिना लाथारबानो जाबाय नोंथाङा जेबो खालामनाङा नोंनि बे आधार कार्डआ बे आधार कार्डखौल' लानानै नोंथाङा आरामसे खुलिनो हायो बे पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्टखौ दा बेखौ खुलिना लानायनि उनावनो नोंथाङा बे पीएम किसाननि फैसाखौ मोनबाय थानो हागोन आरो नोंथाङा जेबो खालामनाङा एकाउन्ट खुलिबानो फैसा हाबफैफागोन मानो होनोबा जोंहा बे आधार कार्ड गोनांफ्राल'सो बे पीएम किसाननि फैसाखौ मोनो नालाय आरो बिनिफ्राय आधारजों जा बे एकाउन्टआ लिंक दङ बेवहायसो जोंहा फैसाखौ सोखायो सरकारा दा बिनिखायनो आं बेखौ खावलायनाय जादों जुदि नोंथांमोना फैसाखौ मोनबाय थानो लुबैयोबा पीएम किसाननिखौ नोंथांमोना पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्टखौ खुलिना लाथारबानो जाबाय फैसा हाबनायाव नोंथांमोननिया जेबो प्रब्लेम जानाय नङा आं बेखौ बुंहरखायो दानिया फैदो जोंहा मेन बाथ्राया बेसो जादों पीएम किसाननि बे 19थि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना माला मोननो हागोन अक्ट'बरनि 5 तारिखआव जोंहा 19थि किस्तिनि फैसाखौ सोना हरदों अक्ट'बर मासनिफ्राय नोंथांमोना दायो मास मोनब्रै सानदो नोंथांमोना पीएम किसाननि बे 19थि किस्तिनि फैसाखौ मोननो थाखाय अक्ट'बरा 5 तारिख अक्ट'बरनि माने मिडलबो नाङाखैमोन बे गेजेरबो नाङाखैमोन अक्ट'बरखौबो लानांगोन जोङो अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर जानुवारि अब्ला नोंथांमोना माला मोननो थांगासिनो दङ पीएम किसाननि बे 19थि किस्तिनि फैसाखौ फैबाय थानाय जानुवारि मासावनो नोंथांमोना फैसाखौ मोननो थांगासिनो दङ दै बोसोर गोदानावनो नोंथांमोना मोनहैनायनि चान्सआ दङ माने जानुवारिनि 15 तारिखनि सिगां नोंथांमोना बे पीएम किसाननि 19थि किस्तिनि फैसाखौ मोननायनि गोबां जोंहा चान्स दङ मानो होनोबा जोंहा थांनाय अक्ट'बरनि 5 तारिखआवनो पीएम किसाननि 19थि किस्तिनि फैसाखौ सोना हरदों नालाय दा सानना नायोबा मास मोनब्रैखौ नोंथांमोना सानना नायोबा फैबाय थानाय जानुवारिनि 5 तारिखआवनो जोंहा मास मोनब्रै जाहैगोन दा बेखौ लायालासिनोबाबो नोंथांमोना बेखौ साननानै दायो लाबानो जाबाय फैबाय थानाय जानुवारिनि 15 तारिखनि गेजेराव माने सिगाङावनो नोंथांमोना पीएम किसाननि 19थि किस्तिनि फैसाखौ मोननो हागोन दे दाथ' जोंहा नै नभेम्बर मासानो जोबनो थांखाबायनोसै नै जोंहा डिसेम्बर हाबनो थांगासिनो दङ बारा गोबावथ' आरो सम गैखाला दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ दायो बुंहरनाय जाबाय नोंथांमोना पीएम किसाननि 19थि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना फैबाय थानाय जानुवारि 15 तारिखनि सिगां मोननो हागोन माने मागोआवबो नोंथांमोना मोनहैनो हागौ जानो हागौ नङाबा मागोनि सिगां नोंथांमोना पीएम किसाननि बे 19थि किस्तिनि फैसाखौ मोननो हागोन दे
नाथायबा बे खामानिखौ नोंथांमोना दायो गासिबो मावना लानांगोन जायफोर नोंथांमोना दायो पिएम किसाननि थाखाय गोदान एप्लाइ खालामदोंबा एप्लाइ खालामखांनानै मोननायनि उनाव एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मोनसे आइडि मोनोना आइडि ओमफ्राय मोनसे प्रिन्ट आउट नोंथांमोना मोननो हायो दा बे प्रिन्ट आउटखौ नोंथांमोना गावनि बे लेन्ड हल्डिं बेनिफ्राय लेन्ड रेभिनिउ रिसिप्ट माने खाजोना रसिदा बेखौ लाना थांबानो जाबाय आधार कार्डखौबो जेरेक्स खालामदो बेंकनि पासबुकखौबो जेरेक्स खालामदो बेनिफ्राय गावबागावनि एग्रिकालचार डिस्ट्रिक्टआव मा होनदों आङो उल्थासो बुंलायलांबाय गावबागावनि बे डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना थांबानो जाबाय बेखौ साबमिट खालामहैबानो जाबाय एग्रिकालचार अफिसारनिसिम अब्लासो नोंथांमोननि बे खामानिया जागोन दै नोंथाङा एप्लाइ खालामबादि नोंथाङा फैसाखौ मोननाय नङा नोंथाङा एप्लाइ खालामखांनायनि उनाव एप्लाइ खालामनानै मोननाय बे प्रिन्ट आउटजों लोगोसेनो नोंनि खाजोना रसिदा बिनिफ्राय लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट खाजोना रसिदा गोबावथारनि जाबायबा बेखौ नोंथांमोना होनो नाङा गोदान खाजोना होनानै नोंथांमोना गोदान रसिदखौ होबानो जाबाय बिनिफ्राय आधार कार्ड लांदो बेंकनि पासबुकआव नोंनि बे बेंकनि पासबुकआ आधारजों लिंक थानाय बे बेंकनि पासबुकआ बेखौ लाना थांबानो जाबाय बिनिफ्राय डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना साबमिट खालामबानो नोंनि खामानिया बे जोब्बाय आरो दा बिनिफ्राय बे डिस्ट्रिक्टआ एप्रुभेल खालामनाय लोगो लोगो जोंहा स्टेट लेभेलावबो जोंहा एप्रुभेल जायो अब्लानो नोंथांमोना पिएम किसाननि फैसाखौ मोनबाय थानो हासिगोन आरो दा बेखौनो आं बुंहरदेरनाय जाबाय जायफोर नोंथांमोना दै गोदान एप्लाइ खालामदोंबा पिएम किसाननि थाखाय दै दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना दायो फैसाखौ मोनबाय थाखायोबाबो नोंथांमोनाबो गावबागावनि स्टेटासखौ चेक खालामना नायबाय थानांगौ दे नोंथांमोना बे पिएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव फैनानै आरामसे गावबागावनि स्टेटासखौ नायनो हायो अनलाइननो नोंनि बे मबाइलाथ' लिंक दंखायो जानांगौ पिएम किसाननिजों लिंक गैयाबाथ' नोंथाङा नायनो हानाय नङा दै नोंनि बे मबाइला जुदि पिएम किसानजों लिंक जाखानायबा आराम नायबाय थानो हायो नोंथांनि बे स्टेटासा माबायदि कन्डिसनाव दङ जुदि गासिबो थिगानो दंखायोबा नोंथाङा जेबो टेनसन लानो नाङा नाथायबा बेंकनि बेलायावल'सो जोंहा एसे दायो प्रब्लेम जादों आरो पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्टआव माने फैसा आरामसे हाबखादों आरो मानसिफोरनिया नाथायबा माखासे बेंकफ्रावसो जोंहा मा जादों फैसा हाबनो एसे प्रब्लेम जानायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा बिनि थाखायसो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरदों आरो नोंथांमोना पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्टखौ खुलिना लायोबा मोजां जागोन होननानै आं बेखौ बुंहरनाय जादों नोंथांमोना खुलियाबाबो बेयो जेबो नङा जेखिजाया माने आं बेखौ बुंहरनाय जादों आरो फैसाखौ नोंथांमोना थाब मोननो लुबैबा पिएम किसाननि फैसाखौ नोंथांमोना पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्टखौ खुलिना लाबानो जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना जुदि माबाफोर सोंनांगौ दङबा पिएम किसाननि बागैनो माबाफोर नोंथांमोना जेनेबा पिएम किसाना प्रब्लेमफोर जानानै दङबा एबा फैसाफोर हाबाखैबा नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामबानो जाबाय नोंथांमोननि थाखायथ' गोजोनथाव रादाबा जोंहा ओंखारना फैखाबायानोसै जानुवारि 15 थारिखनि सिगां नोंथांमोना पिएम किसाननि 19थि किस्तिनि फैसाखौ मोननो हागोन दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना लाइक खालामदो आरो बेबादिनो नोंथांमोना भिडिअ मोननो थाखाय नोंथांमोना आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावदो चेनेलखौ नोंथांमोना गासिबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोन्थों